हेलो लोगोफोर फाइनाली दायो आङो बेबायदिनो गुवाहाटी इउक'लेन्डआव सफैबाय आरोना दायो बे सिङाव हाबना नायसिगोन आङो मा रोखोम दङ आरोना आंबो दिनैसो फार्स्ट टाइम बे इउक'लेन्डआव नोंथांमोनाबो निश्चय मालाबानि समफोराव बेबायदिनो न'खर फेमिलि लानानै बेयावहाय ओरैबायदि फैनो हागोन आरो बेयाव सुइमिं पुल बायदिसिना दं आरोना ओरैबायदि मोजां दङ आङो दायो भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो देखायजोबनो थाखाय नाजागोन नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामालासिनो नायलांदो बेफोरबायदि आरोना गेटआव दायो आङो सिङावहाय हाबनानै नायसिगोन आरोना मा रोखोम दङ नोंथांमोना आंनि भिडिअनि दारैनो गासैखौबो नुलांजोबगोन आरोना जोबोद इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आङो नायनानै लादो नै ओरैबायदि आरोना बहुद मानसिफोर फैयो गारिफ्रा हनै बेफोरबायदि आरोना दायो बेफोरबायदि पार्किं दोनबाय आरो ओरैबो नै बहुद मानसिफोर फैयो आरोना बेयाव नोंथांमोनाबो निश्चय मालाबाफोर फैनानै बेरायफैनो हागोन आरो ओरैबायदि डिजिबो दामगासिनो दं आरोना नै इन्जय मोसाखावनोबो हागोन आरो अब्ला लोगोफोर नायलांदो आरोना भिडिअखौ सम्पुर्ण नुलांजोबगोन आरो नेक्स्ट टाइम फैफिननांगोन बायदि मोनखादों आङो गोसोआ बायरायावनो ओरैबायदि इन्टारेस्टिं नांगासिनो दङ आरोना सिङाव ओरैबायदि डिजि दामगासिनो दं आरो नोंथांमोना नुलांजोबगोन अब्ला माने गुदुं सिंनिफ्राय ओंखारबोयो नायदो हनै गाइस ओरैबायदि गांसोफोरखौबो बेफोरबायदि क्लिन खालामो आरोना नै आंबो दुगैगौमोन लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आं लंपेन्ट जुथा गानबोबायना गामसाबो लानानै फैनाय जायाखिसै गाइस बे हिसाबैनो माने दुगैनो एसे उसुबिदा जाबाय नायदो गाइस ओरैबायदि दुगैनानै दं आरोना नै नायदो नै गाइस बरिया नायदो बुहुद माने दुगैदों आरोना ओरैबायदि मोजां दैया क्लिन आरोना साफाथार नै नोंथांमोनाबो निश्चय फैनानै बेयाव दुगैफैनो हागोन आरो गाइस मोजांथार नै जायगाया बुहुद दुगैदों आरो नै
लंपेन्ट जुथा गानबोनाय हिसाबै आङो बेबायदि गेलेनाय जानाय नंला आरोना दैयाव ओरैबो नायदो नै ओरैबायदि मोजां आरोना बै थिखिनियावबो हनै मानसि दं आरोना ओस थाव थाव वाव नायदो नै गाय हाजोआबो बेयावनो आरोना नै बेयाव दुगैनो लुबैदोंमोन गाइस मानो होनना बुङोब्ला गामसा गैयाना वाव बै मानसि खराव दैया भर्ति जाबाथाय ओरैबायदि लुख्लायना हरो आरोना गाहायाव सावनो आरो ओरैबायदि मोजां मानसिफ्रा गोबां दं आरोना गोजौआवनो गाइस ओरैबायदि दुगैदों आरो ओरैबायदि मोजांखा जायगाया बिदिनो गैयाब्लाबो सुइमिं पुलानो जोबोद गोबां दं आरोना गाइस आरो बेयावबो गाखोनो हागोन नै लागा बहुत इन्टारेस्टिं आरोना गाइस नै नायनानै लादो आरोना ओरैबायदि मोजां दुगैदों बिथांमोना बै गोजौनिफ्रायबो ओंखारबोयो आरोना मानसिया नायनानै लादो नै ओरै दुद्रुबोयो आरोना नै नायदो आच्छा वाव दैयाव आरो सासे फैबावगासिनो दं आरोना आच्छा नायदो गाइस वाव दैयाव ज्राव आरोना बेफोरबायदि गेलेनो मोनगोन आरो ओरैबायदि मोजां मोजां बेरायनानै बेरायख'नो हाया गाइस ओरैबायदि मोजां मोजां जायगा दं आरोना जेरावबो दुगैनाय आरोना जेरावबो सुइमिं पुलल' आरो बहुत है 60 तक है बेयावबो गाखोनो हायै नै ओरैबायदि मोजां आरोना बेयावबो थांलाय फैलाय जायो आरो बियो ओरैबायदि मोजां बेथ' ओरैबायदि मोजांखा जायगाया ओमफ्राय गुवाहाटी इउक'लेन्डआव जुदि हाबोब्ला सिङाव हाबोब्ला टिकेट लाखांनायनि उनाव नैबेबायदि आसानबो मोनगानगोन आरोना लोगोफोर नै इउक'लेन्ड बेबायदि आसान मोनगानगोन गाइस नोंथांमोनाबो निश्चय मालाबा समाव फैयोब्ला टिकेट लाखांनायनि उनाव बेबायदि आसानखौ गाननो मोनगोन आरो गाइस वाव थारमाने गराय आरोना बेयाव गराय गाखोनायनि आरोना बरिया दुनिया लागिसे भाउजी दे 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 नायनो हागोन नै बेफोरबायदि जायगाफ्राव एसे बेरायफैनो मोनोब्ला ओरैबायदि गोसोफ्रा इन्टारेस्टिं नाङो आरोना गाइस नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन जोंनि आसामावनो गुवाहाटीयाव बेफोरबायदि मोजां मोजां जायगा दं आरोना खाथियावनो सानसेनि गेजेरावनो आरामसे फैनानै नायनानै थांफिननो हागोन गाइस दा नायनानै लादो नै बेयावबो ओरैबायदि मोजां मोजां आरोना बेयाव माने उन्दैसा गथ'फोरा बेबायदिनो इन्जय खालामनो हागोन आरोना गेलेनो हागोन आरो बेफोरबायदि जायगा दं नै नायदो नै
दा लोगोफोर गोबांथार दंबावोमोन आरोना आङो भिडिअनि गेजेरजों देखायजोबनो हानाय नंला मानो होननानै बुङोब्ला टाइमनि आंखाल बहुद जायगा दंबावोमोन आङो नेक्स्ट टाइमफ्राव बेबायदिनो नोंथांमोनजों मालाबानि समाव बेबायदि भिडिअनि गेजेरजों देखायनो थाखाय नाजाबावगोन दायो आङो टाइमनि खोथा दङ न'आव थांफिनसिगोन टाइमा मानो होनना बुंब्ला नेनानै थाया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो